खुगा खन्थाइखौ आवरायनानैनो मा बुंदों इसोरा जों मानसि माहारिखौ सृष्टि खालामदोंमोन एबा दादोंमोन होननानै बुंदों। दा बे लाबा लासोम खावबा खासोम आदा गोसोम दैयाव बारसोमालाय मा नङा होमबा? दा बेखौ जोङो जोंनि गोबां सिबियारिफ्रा हयथ' बुजिखायो नङा होमबा? जोंनि देहा सोलेराव नङा होमबा मोनबा रोखोमनि मा नामदों गियान होग्रा अंगफोर दङ नङा होमबा? मोनदांथिग्रा अंगफोर दङ जायखौ जों मा होनदों गियान इन्द्र होननानै बुंनाय जादों जोङो नङा होमबा? स' बै गियान इन्द्रफोरा जाहैबाय मानो मेगन, खोमा नङा होमबा? गन्थं, सालाय आरो बिगुर नङा होमबा? बे लावबाखौ जोंखौ खासोनो थाखाय इसोरा जोंखौ जेब्ला सृष्टि खालामदोंमोन बिथाङा बोसोन होदोंमोन नङा होमबा? बे खासोनानैसो जों मा होनदों मुलुग संसाराव आगान होनांगोन। बेनिफ्राय आरोबाव मा बुंदों खावबाखौ जों खासोनांगोन लासोनांगोन नङा होमबा? बे जाहैबाय मा आथिं आखाइ नङा होमबा? खुगा, हासुग्रा आरो खिग्रा अंग नङा होमबा? बे मोनबा जिरादखौ जों खासोनांगोन नङा होमब्ला? बे मोनबाखौ लासोनानै खावबाखौ खासोनानैसो जों मा खालामनांगोन मुलुग संसाराव जों आगान होनांगोन एबा गोथौ जि संसार जानायनि जि आगान बे आगानखौ जोंखौ बारायनो थाखाय इसोरा जोंखौ जेब्ला सृष्टि खालामदोंमोन बे समावनो बिथाङा बोसोन होखादोंमोन। दा बेबायदिनो जों दिनै मा इसोरनि जि बोसोन बायदिनो जों दिनै सोलिबोदों नङा होमबा? जों मुलुग संसाराव इसोरनि जि बायक जि पयट्रि नङा होमबा? बै पयट्रिखौ लानानै जों दिनै मा होनदों आवगायबोगासिनो दङ नङा होमबा? दा बै लावबाखौ लासोम खावबाखौ जों खासोमाब्ला जोंहा निस्सय खैफोद दङ नङा होमबा? खैफोद जागोन जोङो नङा होमबा? जुदि मेगनजों जों नायो मेगनजों जों नुयो नङा होमबा? बै मेगनखौ जुदि जोङो नायनो गोनां जिरादखौ जुदि जों नायालासिनो नायथावै जिरादखौ जुदि जों नायोब्ला जोंहा खैफोद जागोन ना जाया? खुगाजों जों बाथ्रा बुङो नङा होमबा? जों जेसेबांखिनि बाथ्राखौनो जों बुंनांगौ बेसेबांखिनि बाथ्राखौनो जों बुङालासे जुदि नाङैनि बांसिन जुदि जों बुङोब्ला बै खुगाया जोंखौ मा खालामगोन खैफोदाव गोग्लैगोन ना गोग्लैया? स' बेबायदि माखासे बाथ्राफोर नङा होमबा? बेखायनो इसोरा जोंखौ जेब्लानो सृष्टि खालामदोंमोन बै लाबाखौ लासोमनानै खावबाखौ खासोमनानैसो जोंखौ खालामदों संसारनि गोथौ बिबानखौ रुजुनो बिथाङा खावलायदों आरोखि। दा बेनि अनगायैबो जोंखौ इसोरा आरो बुंबावदोंमोन मोनसे बोसोन जों सुबुं माहारियाव बाथौ बोसोनाव दिनैसिम जोङो बे बुंनाय बोसोनखौ जों फालिबोदों आरो बे बोसोनानो जाहैबाय मा सैमा गारि दाजा अमा गारि दाजा सैमा गारि अमा गारि जायोब्ला सैमा हेंगारैल' गायगोन आं होननानै बुंदोंमोन इसोरा नङा होमबा? जे एसेबां मोजां समायना रमायना इसोरजों सोरजिजानाय मानसि नङा होमबा? मानसिनि संसार जानाया माब्लाबाबो मासे सैमा बायदि मासे अमा बायदि माब्लाबाबो जानो हाया नङा होमबा? मासे सैमा बायदि जायोब्ला मासे अमा बायदि जायोब्ला अब्ला इसोरा मा खालामगोननो बुहुमनि मुलुगमायाखौ मा खालामदों बिथाङा साजा होगोन होननानै बुंदों नङा होमबा? एसेबां समायना रमायना बे महर मुस्रि गोनां मानसि माहारिनि रायजो जानाया संसार जानाया जुदि नेहाथ मासे सैमा बायदि जायोब्ला सैमा मासेया जेरैबायदि नङा होमबा? लामा दथायाव मासे गुबुन सैमा नुयोब्लानो अरलायनो नागिरो नङा होमबा? नेरलायलायो नङा होमबा? स' बेबायदि मानसिनि आखुआ जुदि जायोब्ला नङा होमबा? मासे अमाया जेरैबायदि मोनजासान्दि माने जानो थाखाय बियो खेंखायो नङा होमबा? आदार होग्राखौ माने बियो मा गोबां खेंखायो गाबो आरो जेब्लानो बे मोनजागोन नङा होमबा? सानसे थारला बे मा होनदों उन्दुनानै थायो आरो मा होनदों गेसेव गोफोन केसेर बेसेर माहाब्रु हाला जेबो मिथियालासे मा होनदों गादि लायो नङा होमबा? स' बेखायनो मा बुंदों मानसि माहारिनि बे मान गोनां सिनि रायजो जानाया संसार जानाया जुदि बे सैमा बायदि जायोब्ला अमा बायदि जायोब्ला आङो मा होनदों नोंसोरखौ
आंनि नुवाथारिनि गोहोजों आं साजा होगोन होननानै इसोरा जों मानसि माहारिखौ जोबोद सामोलनि गेजेरजों संसार जानो रायजो जानो बिथाङा जोंखौ बोसोन होदों नङा होमबा स' बेबायदि माखासे बोसोनफोर जोंनाव गोबां दङ आरो बे बोसोनखौ जों फालिनानै दिनैसिम जोङो नङा होमबा जोंनि गोबां सिबियारिफोरा जों आवगायबोगासिनो दङ नङा होमबा जों दिनैसिम बाथौ बोसोनखौ जों मानिनानैनो जोंनि समाजाव जोंनि रायजोनि गेजेरावहाय जों मावदों खौसेथि आरो आब्रुथिनि गेजेरजों मावदों धोरोमखौ जों फालिफुंदों आरो जों मावदों गोबां बिथिङाव जों जौगानोबो हादों नङा होमबा दा आं बारा गोलाव आरो बुंनो नागिराखै जे मानि गोनां रायजो राजा नोंथांमोन जे जोंहा जों जेसेबांखि बुंदों जों सावरायदों नङा होमबा जोंनि गेजेराव माखासे जेंनाफ्रा दासिमहालागै जों खाराखै जों बेखौ फोरमायलायनांगोन जों सावरायलायनांगोन जे जोङो दिनै बाथौ धोरोमा मुलुगनांसार मोनसे धोरोम जानो थांगासिनो दङ आरो बे मोनसे समावहाय मुलुगनि गासै सुबुंफोरजों गनायजानाय मोनसे जौगासारनाय आरो इउनिभार्सेल ट्रुथ मोनसे धोरोम हिसाबै बुंदों जानो थांगासिनो दङ नाथाय दुखुनांथाव मोनसे बाथ्राया बेल' जों दिनै आइजो माहारिया जेरैबायदि गामिनि आर'जआवनो जा सोरनिबा न'खरनि सुखु दुखुनि आर'जनि बेलायावनो जा जेरैबायदि लोब लोब थांनानै बाहागो लाहैयो बेवहाय जोङो जोंनि हौवा माहारिनिफ्राय जों मा होनदों आर'जआव बाहागो लानायखौ जों गोबां माने खम जानायखौ जों नुबोनो मोनदों आरो मोनसे दुखुनांथाव बाथ्राया मा जे जोंनि माखासे गोरों गोरा इन्टेलेक्सुयेल बिथांमोना इसोरखौ सिबिनो इसोरनि मुं लानो थानसालिफोराव आर'जसालिफोराव हाबनो बायो हाबनो नेवसियो जोंनि इन्टेलेक्सुयेल बिथांमोननि बे मोनसे हुदा जानानै थाबाय नङा होमबा दा बेखौ जों गारनांगोन दिनै मोनसे धोरोमा जुदि मुलुगनांसार मोनसे इउनिभार्सेल ट्रुथ जुदि मोनसे धोरोम जानो थांदोंब्ला बेवहाय मा जाम्बा जाम्बि गोरों गोरा नङा होमबा जोंनो गासैबो नांगोन आबादारि लेखा गोरों अफिसार नङा होमबा इन्टेलेक्सुयेल मेलेमजिबि जोंनो गासैखौबो नांगोन आरो बै इन्टेलेक्सुयेल बिथांमोना दिनै गामि गामि हाबनानै बिथांमोना फोसावनो हानांगोन नङा होमबा गामि गामि हाबनानै बिथांमोना दिनै फोसावनो हानांगोन आरो बाथौनि माखासे जि आसार खान्थि नेम खान्थिफोरखौ बिथांमोना गनायनो हानांगोन आरो बाथौनि माखासे बोसोनफोरखौ बिथांमोना गामि गामि फोसावनानै होनो हानांगोन अब्लासो जों साननाय बायदि जोंनि लुबैनाय बायदि बाथौ धोरोमा जे मुलुगनांसार मोनसे धोरोम जानो थांगासिनो दङ बै साननाय आरो बै हास्थायनाय आरो जोंनि सिमां बै सिमाङा आबुं महर मोनगोन नङाब्ला नङा होमबा जों जुदि मा होनदों जोंबो बाथौ नङा होमबा बेबायदियाव जों जुदि खुगाजों बुंबाय थायोब्ला जोंनि धोरोमा माब्लाबाबो इउनिभार्सेल मोनसे मुलुगनांसार बयबो हारिनि सुबुंफोरजों गनायजानाय मोनसे धोरोम जागोन बे माब्लाबाबो बेखौ जों साननो हाया एबा जों फोथायनो हानाय नङा मानोना जों नुदों नङा होमबा सासे पाइलटआ नङा होमबा एर'प्लेन सालायग्राया मा खालामो बियो जेब्लाना एर'प्लेनखौ सालायनो लायो सालायनायनि सिगां बिथाङा इसोरनि मुं लायो इसोरनि मुं गाबज्रियो बिथाङा इसोरनि मुं लानानैसो बिथाङा मा खालामो बै एर'प्लेनखौ सालायो बिथाङा सासे डक्टरखौ नायनो बिथांमोना नङा होमबा सासे गोब्राब पेसेन्टखौ जेब्ला बे अपारेसन खालामगोन नायगोन जोथोन लागोन बेनि सिगां बिथाङा मा खालामो इसोरनि सेराव आर'ज गाबग्रोयो नङा होमबा जाहाथे इसोरा बिथांनो बे बेरामिखौ फाहामनो हानायनि बे अपारेसनखौ मोजाङै मोजां साक्सेस खालामनो हानायनि गोहो आरो लामा दिन्थिहरो बेनि थाखाय बिथाङा मा खालामो गिबियै इसोरनि सेरावहाय आर'ज गाबग्रोयो गावनि गोसोखौ इसोरखौ बिथाङा सोंग्रिग्रोयो नाथाय जोंनि इन्टेलेक्सुयेलफोरनि जि थासारि नङा होमबा बेखौ नुयोब्ला जों माने एसे साननाय फैयो एबा दुखु मोननाय फैयो दा बेखायनो आं दिनैनि बे मेलनि गेजेरजों खावलायगोन जे आइजो नोंथांमोना जोंनि जि हौवा माहारि नङा होमबा बे हौवा माहारिखौ नोंथांमोना एसे खावलाय नङा होमबा न'खरनि गावनि हौवा माहारि बिथांमोनखौ एसे खावलाय मानोना बिथांमोनाबो समाजनि मोनसे बाहागो अंगथार नङा होमबा
मोनसे अंगथार बिफा माहारियानो बुंनो थाङोबा न'खरनि गाहायला सुबुं दा बिथांमोना धोरोमखौ नागारनानै बोरै मोनसे सुखु गोजोन न'खर दानो हालायखो नङा होमबा बिथांमोना इसोरनि बोरै जुदा जालायखो नङा होमबा दा बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों जाहाथे नोंथांमोना गामियाव थांनानै गावनि न'खराव जे हौवा माहारिफोरखौ एसे खावलाय इसोरनि मुंखौ जेब्लायबो बिथांमोनखौ लानो थाखाय खावलाय जायखिजाया हाबाफारिफोराव आगान सुरजिनायनि सिगां नङा इसोरनि मुंखौ लानो खावलाय आंखौ बेखौ नोंथांमोननिसिम गुरै खावलायबाय आरो जोबथारनायावहाय जों मोनसे बाथ्राखौ जों बयबो मिथिगौ जे मा होनदों उन्दै समनिफ्रायनो उन्दै गथ'फोरखौ जों इसोरनि खाथियाव जों फुं आरो मोनाबिलियाव नङा होमबा फुं आरो मोनाबिलियाव इसोरनि मुं लाहैयोब्ला खुलुमहैयोब्ला बै गथ'नि मेलेमाबो मा जायोनो गोथौ जायोनो आरो बे गथ'आ देरनानै सानगौथौ सासे मानसि जानो हायोनो नङा होमबा बेबायदि माखासे बोसोनफोरखौ जाहाथे नोंथांमोना मानिगोन आरो फालिगोन आं बेखौ